सिख्ला बथानदो मालै आसोल बेरायनो फैलाबायदो र' बेरायनो फैदो नै मानासाव फैलायबाय जोङो ना ओइ गान्दा नायदो ना गान्दा ओंखारदो इयाव गान्दा नुदो नैनो माथाम गान्दा माथाम मा होनदो मानासाव थांगासिनो लोगोफोर नै बाइकजों गिदिंगासिनो आरोना जोङो थांबाय दं ससेखौबा मोनहैसिगोन आरो दसे थांबा मोनहैसिगोन जोङो मानासाव गिदिंगासिनो आरोना बेलासे बेलासे बाइकजों गिदिंगासिनो बाइकजों थांबाय दङ लोगोफोर मानासाव मानास पिकनिक स्पटआव थांगासिनो दावरायनो दावराय बिरलांबाय नैयाव हाबलांबाय लोगोफोर दावराया गिदिरथारमोन ओइनो खर'आ नुजाना दं ओइनो आसोला गाखोबाय आंबो गाखोनोसै ओइ र' लागौ होदो गारि माखा थांगासिनो मानासाव पिकनिक जानायाव जोंबो नायनोसै माबायदि नुयो माबायदि इन्टारेस्टआ जानुवारिनि मोजां ना जों दा मायाव थांगासिनो एसे बुंना होदो रायजोफोरनो मा लाजिनो दे होनना होदो बाङाय एसे मायाव थांदो जोङो मानासनि पिकनिक जानायाव थांनो नागिरदों लाजियो आरोना एसे मानसिया नै लाजियो एसे लाजियो नै बेखौ आङो माने गारिखौ सालायनो होबाय आरोना ओमफ्राय जों थांगासिनो दा बे मानसिफोरा फैगासिनो बेफोरनि थाखाय माने रुम लानानै दंजोबो आरोना गासिबो बेनिफ्राय बेलासे गासिबो ओंखारबोजोबनानै फट' सेलफिनि ओइ सिख्ला बथानदो ओमफ्राय लोगोफोर नैनो जाहैबाय मानास नेसनेल पार्कनि मेन गेटआ बेखैजानो थाङो आरोना नैयाव गासै सिकिउरिटि दंजोबो ओमफ्राय नैनो जाहैबाय मेन गेटआ बेखैजा थांनांगौ आरो ओमफ्राय बे जाहैबाय लामा पिकनिक स्पटनि लामा बेखैजा पिकनिक जानो थाङो आरोना बेनिफ्राय सिदाखै थांबानो पिकनिक मोनगोन आरो पिकनिक जाग्रा जायगाखौ बेनिफ्राय बेखैजा थाबोबाय मेन माबाया थाबोबाय गेटआ थाबोबाय बेखैजा जों दा पिकनिक जानायाव थांगासिनो लोगोफोर जोंथ' दा पिकनिक जानो फैयाखै थेवब्लाबो थांबायनो दावराय लोगोफोर इयाव दावराय नुवासै आरोना केमेराया केपचार खालामगनो हाया दा पिकनिक जाना फैनाय बास माखाया लोगोफोर थांबाय आरो गिदिंजोबनानै नै मालाय थांफिनजोब्बाय जोंनिया दासो गिदिंनो फैदो आरो नै मोनथ'वाखैनो ससेबावबा जों मा मोनसिगोन जों दा ससेबावबा मथनगुरि नै मथनगुरिखौ मोनसिगोन आरो ससे थांबावबा जों मथनगुरि मोनसिगोन नै मथनगुरिखौ नोंथांमोना सोरबा नुवाखैबा दिनै आंनि ब्लगनि गेजेरजों नायनानै लाबानो जाबाय मथनगुरि नै चलो जों दा नै आं मथनगुरियाव मोनफैबाय आरोना ओरैनो हाबनानै नायनोसै जोङो मथनगुरिखिजा हाबनानै नायनोसै र' मथनगुरियाव हाबनानै नायनोसै नै माबाया फैबाय आरोना बेनिफ्राय लोगोफोर नैनो जाहैबाय मथनगुरिया नै दैमाखा रानजोब्बाय आरोना गासिबो ओमफ्राय पिकनिक जाग्रा जायगाया ओइ नैखिनाव एजा जों थांगासिनो आरोना दसे थानानै ओमफ्राय बेनो मथनगुरि नैखिजा बरिया सिनारिया मानसिफोरा खिजा फट' लागासिनो मथनगुरि फैबाय दिनै नायफैबाय आरोना